सोरनि गारि थाफैखो? सबिराम, बेलाय जोंनाव बोरै सफैखो दे? सबिराम! दैमु, बे नोंसिनिसो न'? जोंनाव बोरै सफैखो नोंलाय? बोरैथो जोंनाव गुरब्ला सफैखो नोंलाय? सोरजों? आंबो आसरितसो मोनबाय। बोरै नोंसिनाव सफैखो दे? आया, गाव फैनायखौनो मिन्थिलायै। सोरजों फैया? है! गोदाव सोराव। आइ आफामोनहा नुबा मा जानांगौ दे? सोरजों फैया? माबालि रबिरामा लाबोफादों आंखौ। रबिराम? माने आब'नि गोसथोनाय? औ। ओमफ्राय बे रबिरामनि गोसथोनाया नोंनि बिब'सो आरो? आइ बिदिसो आरो? औ। ओमफ्राय बोरो बिसोरलाय? दै लायनो थांदोंमोन। सासेयाबो थांफादोंमोन। सौथुनानै गोलैहैखो ना माखोथाय? आसरितसो मोनबायहां। होमबालाय नोंसोर सानै लोगोनि गोसथोनाया जों बिब' बिनानाव सानैयासो आरो? जानो बोरै मिलायखो? नामाबो सबिराम रबिराम, नामाबो एसे एखेफ्राम नालाय। लाजिलायसो लांबायहां। र' होमबा आं आब'खौ नायनि। दैमु, थाथ', एसे रायलायबावनि। बिस्राबो सानैजों रायलायगासिनो ना, जोंहाबो सानैजों एसे रायलायनि। न'आवलाय बोरै बिदि रमान्टिक खोथा रायलायजाबाय बायनांगौ जाखो? रमान्टिकआलाय मा न', मा लामा, मा पार्क, जेरावनो लोगो मोनो बेयावनो रायलायनो हायो। होमबाबोहाय लाजियो आंहा। बेबो जोंनि न'आवनो लायबावसो। है, जेबो नङा। आब'आबो जि सालागना। आइयाबो अफिसाव, आफायाबो स्कुलाव। थांनाय समावसो लेंहरलायबावो। होमबाबो जोंहाबो एसे मुलाम्फा जाफाबाय आरोना। है, आं उसुबिदा मोनबायहाय। आं आब'जों रायलायहैग्रोनि नामा? माखौ उसुबिदा मोननांगौ जाखो? बिसोरबो रायलायगासिनो दं, जोंबो रायलायगासिनो दं। एखे ना।